खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बराय हरफिननाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर जोङो दा साइ स्टेडियाम खाथियाव हा नायनो फैदों आंनि लोगोफोरा माने बे हानि ब्लग भिडिअ बानायनो थिनदोंमोन नालाय थ' बेखायनो जों फैनाय फावैनो जों नायनाय फावैनो भिडिअ बानायनाय जाबाय नोंथांमोना नायलांनो हागोन आरो ओमफ्राय नैबे लामाया जाहैबाय एकदम थिथागुरि फैनाय लामा ओमफ्राय साइ स्टेडियामा नैबेजों थांसिगोन आरोना दा जों ओरै बेरायनानै थांसै आरोना हायाबो नैबेनो आरो हायाबो बेनो नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय जा जबा बिनानावबो नायनो फैदों जायोबाथ' लागोन ने आहा माबा साइ स्टेडियाम नायनो फैदों आइ दे प्लास लोगोफोर साइ स्टेडियामबो बेखौबो नायनो फैदों आरो ओमफ्राय आं दा थांगासिनो आरोना दिन्थिलांगासिनो र' लोगोफोर मोजाङै नायना लादो साइ स्टेडियामा नैबेनो ओमफ्राय बै साइ स्टेडियामनि बाउन्डारि आरोना फार्स्ट मोनजेननाय बाउन्डारि ओमफ्राय बैयोहाय माने थिथागुरि फैनाय लामा आरो बियो सिदा बे लामाया माने फ्लाइअभारजों थाङो ओमफ्राय जों ओरै सानजाहा हाबबाय आरोना ओरैनो बिमा फिसाया सानजाहा हाबबाय ओमफ्राय नैबेनो आरोना बिराद मोजां जायगाया साइलेन्ट नंगौ ए नै बिलाइ बेखौलाय फाना नै ओंखारदेरलाबायबाय माथो मा गामि होनो आगै बेखौ बासबारि ने ए एखौनो आंहा माबा बाथिपारा ना माबासो खोनालायलांदों बासबारि होनोनो बे गामिखौ बिराद मोजां साइलेन्ट खुनसे अबेबा बैयाव दङनो ओमफ्राय एलाय लामाया बेजों जागोन आरो बेजों लामा जागोन होनना खिथादों नैबे खालपार बेवहाय मोनसे खालपार मोनगोन ओमफ्राय लामाया ओरै जागोन आरो बे हाखौ जाय लायो साइ स्टेडियाम वालजों औ आदार लायग्रोबाय ओइनै बिनानावा आदार नैबे माइबारियानो आरोना नैबे बिराद मोजांखा स' लोगोफोर जायफोर नोंथांमोना बे हाखौ नायनो होननानै भिडिअ बानायनो थिनदोंमोन थ' नोंथांमोना नायनो हासिगोन नै बेनो आरोना नै साइ स्टेडियामाहाय बेनो बिराद मोजांखा आरो क्लिन साफा आरो जायगाफ्रा आरोना ओइ नै दाउथु जरासे नुदोंहाय आंहा लोगोफोर खाफाल मोजां जि मोजां दाउथु जरासे नुहरबायहां ओइ नै मालाय बेवहाय माने मैगं थाइगंबो गायलायदों आरोना आंनि साइ स्टेडियाम सिङाव र' खोन्थाहर नैबेनो लोगोफोर साइ स्टेडियाम बाउन्डारिया नैबेनो लास्ट ओमफ्राय र' दाउथुखौ खिथाहरग्रोनि आं ओइ नै दाउथु जरा ओइ बिरलांबाय है बेस्राफोर थादोंमोन ओमफ्राय खिन्थाफिनसै नैबेनो जागोन आरोना लामायाहाय बेजोंनो जागोन होनना बुंदों लामाखौ खुनु सिन्था गैया आरो ओमफ्राय हा फाननो नागिरनाया बे जरावनो बबेबा गेजेराव खुन्थिया दंमोनहाय मोनथिला सिनायला आरोना बेयावनो मोजाङै मिथियासै ओमफ्राय नै आरो नायदो बिराद मोजां ओरै सिदा बै माबा क'क्राझार फाग्ला बाबा मन्दिरनिफ्राय एसे साहा फैनानै मोनसे एनआरएल मोनगोन थाव दिफु बेजों ओरै सिदा फैयो आरोना बे लामाया ओमफ्राय डाइरेक्ट साइ स्टेडियाम मोनबाय ओमफ्राय ओरैजाय थिथागुरि ओरै थांलाय फैलाय नोंथांमोना थांलाय फैलाय गारि नुदोंना बे ओरैजाय सिदा थिथागुरिजों फ्लाइअभार नांहैयो आरोना बे लामाया ओमफ्राय नैबेनो जोंहा साइ स्टेडियामनि लामा आरोना बेनो नोंथांमोना नुबाय जानांगौ आंनि भिडिअनि गेजेरजों बेनो दा माइ गायदों नै माइ बिराद मोजां ब्लां ब्लां साफा जायगा आरोना आयु गैलाहाय आरो सासे दहाय नोंथांमोना नुदोंना सासे बिनानाव बे बिनानावनिफ्रायबो मिथिनो मोन्दों जोङो बेयावनो दाबनै जायगा फानगोन आरोखि सासे माने मालिकआ सानै दाबनै जायगा फानगोन आरो बेखौ जों मिथिनो मोनबाय जायफोर लानो गोसो लाफैदो आरोना ओमफ्राय नैबे आं जाय हाखौ खिथादोंमोन बा जों जाय हाखौ नायफैदोंमोन बियो लानो हायोबा मोजांमोन आरोना नोंथांमोना प्राइसखौबो सोंहरनो हागोन आरोना आंनावहाय ओमफ्राय नै लोगोफोर साइ स्टेडियाम खाथियावनो फैनायलाय ओमफ्राय दसे बेरायग्लांनो होननानै हाबफैलायबाय आरो बे जायगायाव फैबाथाय बिराद सुकुन मोनखाथारो आरोना ओरैबायदि मोजां बार बारदों
ओरैबायदि फैदो आयं ओरैबायदि मोजांखा बार बारदों खोलो खोलो लोगोफोर गुसुनो गोजोन आरोना लोगोफोर हा नायनायजों लोगोसे जोङो साइ स्टेडियामाव दसे फैबाय आरो जोंहा जबा बिनानावाबो माने फैफेरनाय जायाखैमोन नालाय ओंखायनो जिहेतु खाथियावनो बोरैथो ओरैनो थांफिननो होननानैहाय हाबफैनाय जाबाय आरोना बिराद मोजां मोनदों नै सायहा सायहा ओरैजाय आंथ' फैबाय थाखायोनोसै लोगोफोर बेनो आरो नै आयं मोजां मोनथारदों नै बिमाखौ सोंसै आं माबायदि मोनफैखो फैनानै ओरैबायदि गोजोननाय आरोना क'क्राझाराव थानाया 8 बोसोर जानानै जागासिनो खनसे फैफेराखै ओमफ्राय दिनै फैनानै माबायदि मोनदों एकदम सान्थि नोंजोंसो लोब्बा लानानै फैनो हाबाय आं आब' नङाबाथ' फैनाय जानाय नङा बरिया बिराद मोजां क'क्राझाराव थानानै क'क्राझार साइ स्टेडियामखौ नुवाबाथ' मानसियानो नंला होननाय सानसै दिनै नुबाय आरो अबायथो जोंफोरलाय थांनानै नायहैबावनो ना क'क्राझारावनो जा नांगौ जा माबा गासिबो मोनजोबो नुजोबो जेरावबो थांनाङा आरोना क'क्राझाराव फैबाथाय ओंखायनो फैदो लोगोफोर नैबे साइ स्टेडियामनि मा होनो हाखौ नोंथांमोना नुखाबायना फैदो थाब लाफैदो ना आयं सोना थांबाखाबायनो जोंना आयंआबो गाखोगोन आयं गाखोगोन आंखौ गाखोनो थिनबाय बेवहाय नै दिदि हिलिया बेयावनो मोसादोंमोन हाबाब हाबाब गाहाय गोजौ गाखोयो ओंखारो दिदि हिलिया बेयावनो नै लोगोफोर नायदो साइ स्टेडियामखौ औ खुला जायगा खाथारलै ओंखायनो बिराद मोजां हावा नाङो आरो बार नाङो जिरायनोसै आयं दाखालि जोंहा बल नायफैदोंथ' बल नायफैदों जों फार्स्टआव अपेनिंआवनो नायनो फैदों साना थान्दा मोनफैलायथारबायहाय गोलोम बोथोराव आरो साबसिन मोनो बेयाव फैनानै थाफैनो बानि ब्लगाव एसे लेक्सार होना होबाय आङो नालाय फेक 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 होगासिनो ओरैबायदि माने स्ट्रं खाथार नालाय आङो बुंदों आरो ओमफ्राय माने बिनि मोखाङाव ना जेबो सना रुफा गानाब्लाबो फोथा इरि फोनाब्लाबो बिराद सबाय बिमाजोंनो ओरैबायदि बिउटि नुखायो ओंखायनो होनदों आङो बेवाया बिनि थाखायनो फसायनानै लादों खोमा बिदि आरो समायना आरो स्ट्रं आरो क'क्राझाराव एकदम स्ट्रं होनना मिथियो बेखौ गथ' बानानै थाङो आरोना बियो साइकेल सलायो मार्केटाव शपिं खालामहैयो थ' बेबायदि आरो स्ट्रं वुमेन बिथाङा सासे ओरैबायदि जोंनि बिमा माहारिनि गेजेराव आरोना दसे रायलायबाय आङो बिथांनि ब्लगावबो ओमफ्राय आरो माथो दिन्थिबावनो नङा होमबा नुखाजोबनायसो आरो जोंथ' बहा थांनानै ब्लग खालामहैनाय नङा होमब्ला बिराद मोजां मोनबाय गोजोननो मेंनायफोरखौबो रेस्ट मोननाय बायदि मोनबाय आरोना बे खोलो खोलो बारजों थ' मा होनबावनो लोगोफोर नै बिनानाव जबाया थांनो बाबायनो ओमफ्राय बेखौसो होनदों आंबो थांनो बायो आरोना जिखुनु आरो खानाय खंख्रें बिरलागासिनो ओमफ्राय आंहा खर' लोबना फैदोंमोन आंथ' खानाया बुरजा नंखाया ओमफ्राय रानबाय मा लांखायावनो रानबाय सफैनायावनो रानबाय आरो ओमफ्राय उफाय गैया लोगोफोर थानो सानब्लाबो थानो हाया ओमफ्राय दा दा दसे थानानै थांसै आरोना होमबा आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो मा होनो फोजोबनाय जासिगोन आरोना थेंक इउ स' माच जाजोबनायनि थाखाय बाय बाय आयं बिनि फिसाजोआ आंजों बिराद लोगो जाबाय बिराद लोगो जाबाय अननाय मोनदों नालाय गोमोनथारसै आरो